बिपिएफआ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा। सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया। फैबाय थानाय दिनाव जोंना थांखिया बिसो जे बिपिएफखौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो बिपिएफखौ मोजां मोनो, दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार। बिथांमोना लजिस्टिक सापर्ट खालाय, बिथांमोना हानायसिमबो दिनै माने खोथाजों सहाय खालाय, मा लेभेलाव थांनानै बिथांमोना दिनै सहाय खालायना होनो हायो बिथांमोना सहाय खालाय, जाहाथे एनडिएफनि सेंग्राफ्रा रावबो जेलाव थानो नाङा। रायजोनि गेजेराव जुदि शान्ति सुक्ति होननानै दिनै बिथांमोना खावसेखौ जेलाव दोननानै खावसेया राजनितिआव दिनै इनजयमेन्ट लाबाय थानानै आरो बिथांमोननि सायाव दिनै केस जाबसिनना होबाय थानानै बिथांमोनखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानानै राजनिति खालामबाय थानायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनांसिगोन। थांनाय बे मासनि 27 थारिख खालि जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिनय दैमारि जोंनिफ्राय थांदों। धनस्री प्राइमारिनि सिङाव बे बिपिएफनि कर्मि हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव जइन जाहैदों आरो बिथांजों लोगोसे रसेन बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोना जइन जाहैदों। बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों। मानोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं नुनो मोनदों जे बिनय दैमारिया आंनि पिए होननानै बुंनानै लादों। बे नंखाय खोथा। बिथाङा गाव हयथ' साननो हागौ आंनि पिए होननानै, किन्तु बिथाङा आंनि पिए नङा। आं बिदि रावखौबो बिनय दैमारि मुंनि पिए लायाखै। बे मिसा खोथा, नंखाय खोथा बुंनानै फोसावनानै बिथाङा गावखौनो मोनसे दिनै इउपिपिएलआव थांनानै गावखौ मोनसे नाम मोनसे खामायनो थांदों। नंखायनो आं बुंनो नागिरदों जे बे मिसा खोथा। नंखायनो जोंनि खोथाया क्लियार। जों दिनै सोरबाफोर बिपिएफखौ गाज्रि मोननानै बेक्तिगत हिसाबै गाज्रि मोननानै इउपिपिएलआव जइन जाहैनो हागौ, बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया। बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। मानोना दिनै जों नुनो मोनदों जे बिपिएफआ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा। दिनै बिपिएफआ मोनसे आदर्श गोनां, मोनसे निति गोनां, बिनि गेजेरजों दिनै बिपिएफआ मोनसे दिनै रायजोनि गेजेराव हाबदों, रायजोआ अनसायदों, रायजोआ जोंखौ रावबो गाज्रि मोनाखै। नंखायनो दिनै सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया। नंखायनो आं क्लियार खोथा बुंनो सानदों, जोंहा रसेन बसुमतारीया जोंनि बिपिएफनि धनस्री ब्लक कमिटिनि इयुथनि आफादगिरिमोन। नाथाय बेखौ थांनाय बे मासनि माने 25 खालार खालि जोंहा मोनसे नैबे धनस्री ब्लकआवनो मोनसे कनफारेन्स जाना थांदों। बे कनफारेन्सआव बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायखादों आरो बोख्लायनानै जोङो बिनद बसुमतारी होननाय बिथांखौ जोङो धनस्री ब्लकनि गाहाय माने आफादगिरि हिसाबै, इयुथनि आफादगिरि हिसाबै जों सायख'नानै बिथांखौ होनाय जादों। नंखायनो दिनै बिथाङा हयथ' बिबान मोनैनि थाखाय गावखौ बोराबनानै गुबुन दलाव थांनो हागौ, जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया। नंखायनो आं बेखौ क्लियार बुंनो नागिरदों जे दिनै गुबुनफ्रा मा सानदों मा सानाखै जोंहा बुंनांगौ दरकार गैया। जोंहा बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं। नंखायनो दिनै बिपिएफखौ रायजो राजाफ्रा गोबां धरनाव अनसायनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा जोंनो धनस्री ब्लकनि सिङाव धनस्री समष्टि हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिसासाव दं आरो बिसास लानानै दिनै भटखौ होबोगासिनो दं आरो जों मोनफ्रोमबो इलेक्सनाव जों जेनबोफेराखै आरो। ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ क्लियारै बुंनो सानदों जे दिनै जोंनिफ्राय धनस्री समष्टिनिफ्राय सानैसो बिपिएफनि कर्मिफ्रा दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै थाङाखै। बिथांमोना दिनै समाव हयथ' बिपिएफनो भटबो होगोन। मानोना दिनै बिथांमोनखौ जों बुंनो नागिरनाया नैबेसो, बिथांमोना सुबिदा लानो थांदों। बिथांमोना माबा मोनसे आसा, माबा मोनसे मिजिं लानानै थांदों, बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया। फैबाय थानाय दिनाव जोंना थांखिया बिसो जे बिपिएफखौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो बिपिएफखौ मोजां मोनो, दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार आरो नुनाय। आरो बे रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिदि बजबना लादों। ओंखायनो दिनैबो आरो जोंनाव बिदिनो फैबाय थादों, साफा सानै जों फैनानै जइन जाफैबाय थादों। इउपिपिएलनि कर्मिफ्रा दिनै जइन जाफैबाय थादों। जा बेहाय जों क्लियारखा। ओंखायनो आं दिनै बे मोनसे खोथाखौ आरो क्लियार बुंनो सानबावदों जे बिथांमोन जइन जानाय लोगो लोगो जोंहा बिटिसिनि चिफ माने प्रमद बर' बिथाङा फंनैसो खोथा बुंदों जे धनस्री समष्टियाव दानि बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। नोंगौ, दिनै जोङो रायजोनि खेथ्रआव जों बुंनांगोन, जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै सरकाराव गैया, जोंहा खेमथायाव गैया। खेमथा गैयिनि थाखाय जोंनो नांगौ बायदि दिनै प्रमद बर' बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन, माने समान अधिकारनि खोथा बुंदोंमोन, समान डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन। सासे जों बे धनस्री समष्टिनि प्रतिनिधि हिसाबै बे ओनसोलनि जों खामानि मावनो थाखाय गोबां जोङो गभर्नमेन्टआव स्किमनि खोथा जोङो साबमिट खालायदोंमोन। नाथाय बिथाङा जोंनो आंल' नङा,
एमसिएलए साफ्रोम जोंहा दिनै बिपिएफनि दिनै साब्रैसो जों एमसिएलए दङ बे एमसिएलएफोरनो दिनैसिमबो बिथाङा मोनसेबो बे नै 4 बोसोर बारबाय 5 बोसोर आगान होबाय बे एमसिएलए फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथाङा जोंनो स्किम हराखै बिथाङा बरंसो बुंनो नागिरो जे माने बिपिएफनो जों मानो होनो बे खोथाखौ बुंनो नागिरो बिथाङा रिभेन्स लानाय बायदि बाथ्रा बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन मोनसे राजनिति दलनिफ्राय अपोजिशन जानानै देरहाना थांनाय बिथांमोनाव सोंबानो जाबाय बिथाङा गियान लाथों सोलोंथों बिथाङा स्किम मोनदों ना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय दिनै स्किम लानानै बिथाङा गावनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों ना मावाखै सोंबानो जाबाय दिनै जों नुनो मोन्दों बिथाङा गावनो बुंनो नागिरदों जेबो मावनो हायाखै बोरै मावनो हानो बिथाङा दिनै जोंनो मा स्किम होदों रायजो राजा उन्नयननि थाखाय मा मावदों धनस्री ब्लक समाजनि सिङाव बिथाङा नायफैबानो जाबाय बिथाङा बिथांनि सरकारनि दिनाव मोनबेसे खामानि मावदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनै जों बुंनो नागिरदों जों धनस्री समाजाव बेसेबां डेभेलप जादों बिथाङा नायफैबानो जाबाय दिनै जों सरकार गैयाब्लाबो जों बबेनिफ्राय स्किम लाबोना मावदों जोंहा दिनै माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' बिथांनि दैदेननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों लाबोना गोबां धरननि स्किम मावनो हादों नायफैबानो जाबाय बिथाङा दिनै खुगाजों गिदिर गिदिर खोथा बुंबा जानाय नङा मानोना दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन फेलर जेबो मावनो हायाखै 17 बोसोर खोथा बुङै बुङै बिथाङा गावनि दायखौ एरायबाय थानो नागिरदों जों नुनो मोन्दों बिथाङा मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजानो मा खोथा होदोंमोन दिनै मोनबेसे मावफुंनो हादों बिथाङा सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा नंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फस्थायहैगोन नंखायनो दिनै सोरबा थांदों सोरबा फैदों बे राजनितिनि गेजेराव गावनि सिमां गावनि लुगैनाय गावनि हास्थायनायखौ मोनसे खामानि जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हयथ' इउपिपिएलआव थांनानै गोबां धरननि बाथ्रा गिदिर गिदिर खोथा बुंहैनो हागौ खिन्थु दिनै धनस्री समाजनि रायजो राजाफ्रा क्लियार फैबाय थानाय दिनाव बिपिएफनो भट होगोन आरो जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै बिटिसिआव पुनराय सिटखौ लुगैफिनगोन आरो होफिनखागोन आरो फैखागोन आरो बिथाङा ओंखायनो दिनै उदालगुरि समस्तियाव जोंहा मोनबा दङ जों मोनबायाव जों देरहागोन बेना खुनु डाउट गैया दिनै नुदों 17 बोसोराव बिपिएफनि दिनाव मा जादों मा जायाखै बेखौ आं बुंनांगौ दरकार गैया रायजो राजाफ्रानो बिसार खालायदों ओंखायनो जोंनाव सानफ्रोमबो जयनिं जायो इउपिपिएलनिफ्राय फैयो आरो गुबुन राजनिति दलनिफ्राय दिनै फैबाय थादों ओंखायनो सासे सानै जोंनाव जयनिं जाबाय थादों जोंहा जयनिं जानायखौ जों वेलकाम खालायदों फैबाय था इउपिपिएलनिफ्राय फैगोन आरो गोबां फैनो दंबावो दिनै बिथांमोना सासे सानै जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय कर्मिया थांनो हागौ खिन्थु रायजो राजाखौ बिथांमोना रावबो लांनो हायाखै आरो आङो मोनसे स्पष्ट खोथा आंनि जिथु बुजिनाय आंनि जिथु नोजोरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबिआ जिथु मोनसे हाबाफारि लानानै साफ्रोमबो एनडिबिनि माने केडारफोरनि केस जेलाव थानाय गासै समस्याफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना जिथु आवगायलांबाय थाथों आरो बिथांमोननि दैदेननायावनो जाहाथे खामानिया जाफुंहैथों आं बेखौ हास्थायदों आरो बिनि गेजेराव हाबसननानै सोरबा थार्ड पार्टि हाबनानै सोरबा फरायसा आफादानो जा सोरबा राजनिति हानजायानो जा सापर्टसो खालायनांगौ आंनि नोजोराव मानोना बे मोनसे समयसा गोबाव बोसोर आन्दलन खालायनानै दिनै मोनसे पिस शान्ति सुक्ति जानानै फैदों माने पिस एग्रिमेन्ट जादों बे पिस एग्रिमेन्ट जानायनि गेजेरावबो दिनै समयसाखौ दिनै मानो फोजोबनो सेस्था खालायाखै बेहायसो आं बुंनो नागिरनाय नैबेसो जे एनडिबिखौ लानानै मानो राजनिति खालायबाय थादों बिथांमोना दिनै गावसोरनिनो सरकार बिथांमोना बुंनानै लादोंमोन सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इउजि ब्रह्म बिथांमोनानो क्लियार खोथा बुंदोंमोन दिनैनिफ्राय रन्जन दैमारियाबो उदां जाबाय रावबो सेंग्राफ्रा दिनाव जेलाव थानांला रावबो सेंग्राफ्रा दिनै केस जोब्बाय होननानै बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदोंमन दिनै पावाराव फैनानैसो मानो उल्था जाखो सुक्ति खालायनानै फैनाय लोगो लोगो खोथा बुंदोंमोन आरो दिनै जों नुनो मोन्दों जे बिथांमोना खालि मावदों गगोन बेखौ बिथांमोना बुङै बुङै दायखौ एरायनानै थाबाय थानो नागिरदों दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रमआ मोनसे दिनै आवगायबाय थादों खामानि मावनो नागिरदों जों नुनो मोन्दों जोंबो नुदों आंजों दिनै बिथांमोना जुगाजुग लायाखै जे आङो बिथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय आरो बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै जिथु मोनसे इनिसियेटिभ लादों मोजांनि खोथा जोबनांगौ केसफ्रा जोबनांगौ रावबो सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानो नाङा जुदि शान्ति सुक्ति जाबायब्ला दिनै केसाव थानायनि मानो बाथ्रा फैबावनो दिनै बेहाय सोरबा सासे बेक्तिया बा सोरबा सासे संगठननि बेक्तिया दिनै क्रेडिट लानानै दिनै जोंनि एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बिपदआव मोनसे खैफोदाव खोलैनायनि मोनसे षड्यन्त्र खालायनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो एनडिबिफोरा बेखौ सहायनो हानाय नङा दिनै नुनो मोन्दों 2020नि जुदि 27 जानुवारियाव सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै हिसाब खालायना नायबानो जाबाय दिनै खै बोसोर जाखो बे समहालागैबो दिनै एनडिबिआ दिनै रावबोआनो गवाखैब्ला दिनै सासेबो जुदि गवाब्ला जेलाव थांबाय थानांगौ जायोब्ला कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादोंबा दिनै बिथांमोना मा मावदों
जोंथ' नुनो मोनो सरकाराव थानानै बिथांमोना गावसोरो दिनै रम रमि मोनसे इन्जयमेन्ट लाबाय थादों माखासे सेंग्राफ्रा दिनै कर्टआव थांबाय थादों फैसा थाइसेबो हराखै बिथांमोना खुगाजोंल' बाथ्रा बुङो गनांगौ बिथांमोना सख'गोन बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै एरायबाय थानायखौ जों नुनो मोनाखै नंखायनो आं खावलायदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे बिथांमोना दिनै एनडिपिखौ लानानै राजनिति खालायनाङा हायोब्ला बिथांमोना दिनै सहाय खालाय माजों सहाय खालायनो हायो बिथांमोना लजिस्टिक सापर्ट खालाय बिथांमोना हानायसिमबो दिनै माने खोथाजों सहाय खालाय मा लेभेलाव थांनानै बिथांमोना दिनै सहाय खालायना होनो हायो बिथांमोना सहाय खालाय जाहाथे एनडिपिनि सेंग्राफ्रा रावबो जेलाव थानो नाङा मुक्त जाजोबनांगौ जुदि फ्रि जानो हानांगौ जुदि रायजोनि गेजेराव जुदि सान्थि सुक्ति होननानै दिनै बिथांमोना खावसेखौ जेलाव दोननानै खावसेया राजनितिआव दिनै इन्जयमेन्ट लाबाय थानानै आरो बिथांमोननि सायाव दिनै केस जाबसिनना होबाय थानानै बिथांमोनखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानानै राजनिति खालामबाय थानायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ आरो ओंखायनो दिनै बिथांमोना जे जेबो मावनो हायाखै बे फोरमान सुक्तियाव फैनाय माखासे दफाफोरखौ बिथांमोना दिनैबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै बिथांमोननि टार्मसआनो जोबसिगोन 5 बोसोर टार्मसआ जोबसिगोन बिथांमोना आरो दिनै मा मावनो हादों बिथांमोना ओंखायनो नुदों दिनै बिथांमोना राजनितिनि नामाव पलिटिक्सनि नामाव राजनिति खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामनायखौ आं लुबैदों आरो